गोजोननायजों बयबो आखाइ खबना होदो। हेलौ रायजोफोर, दिनै आङो दंफैयो जाहैबाय काथलिक ख्रिस्टाननो गोथार जुलिखौ माबायदि नेमजों होनाय जायो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। डाइरेक्टली आङो नोंथांनो देखायहैनोसै। बेनो जाहैबाय नै बेंटल मिसन, बियो ओरै थाबाय डनबस्क स्कुल, ओमफ्राय ओरै कलेज दङ, हरिसिं गिर्जा दं, बैबो गिर्जा। दा नायलांबायल' थादो आरो। मा नोंसोरो हौवा हिनजाव जानानै थैस' थांस' गावजों गाव अनज्लायनो आरो मान होलायनो हामथिम नामा? मा नोंसोरो फिसाफोरखौ इसोरनि आखाइनिफ्राय मोननाय दान होननानै बिसोरखौ अननायजों नाजावनो आरो ख्रिस्ट' एबा गिर्जानि थिननाय बायदि बिसोरखौ खांनो थामथिम नामा? प्रजिता, आं सेबास्टियान, नोंखौ आं गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायनो समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फेस्ला लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। सेबास्टियान, आं प्रजिता, नोंखौ गावनि बिसाय होनना नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। नोंसोरो गिर्जानि सिगाङावहाय समाय लाबाय। इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। अरायथा जुलि लाबोनानै नोंखौ गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखु सुखुआव नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन, नोंखौ मान खालामगोन आरो खालामगोन। हे बीमार मेरी जान जुली, मैं आपको अपना पति मानती हूँ और यह आग्रह करती हूँ कि जीवन भर दुख और सुख में आपकी विश्वास संगी बनी रहूंगी, आपसे प्रेम करूंगी और आपका आदर करूंगी। नोंसोरो गिर्जानि सिगाङावहाय समाय लाबाय। इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। दुनिया नोंखौ आं गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो आं मान खालामगोन। नोंखौ गावनि फिसा होनना नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। नोंसोरो गिर्जानि सिगाङावहाय समाय लाबाय। बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। आं जिबिलास, नोंखौ गावनि हिन्जाव होनना नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। जिबिलास, आं नोंखौ गावनि फिसा होनना नाजावो आरो आं गोरायै समाय लायो थैस' थांस' दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। इसोरा नोंसोरो गिर्जानि सिगाङावहाय समाय लाबाय। इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। बिफा आरो बिसा आरो गोथार जुलि मोनै आमीन। आस्थामखौ आखायाव लादो। बिफा आरो बिसा आरो गोथार जुलि मोनै आमीन। बिफा आरो गोथार जुलि मोनै बिफा आरो बिसा आरो गोथार जुलि मोनै आमीन। और अपनी बिफा आरो फिसा आरो गोथार जुलि मोनै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ बानो। बिफा आरो फिसा आरो गोथार जुलि मोनै
आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि आस्थाबनानै अप्रजिता बिफा आरो जायगा जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि आस्थाबनानै सेबास्टियान बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थाखौ गानदो बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थाखौ गानदो Osbilas, बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै अननाय मोजां मोननाय हांखो बायदि बे आस्थाखौ गानदो और बिफा फिसा गोथार आंनि अननाय आरो मोजां मोननाय हांखो बायदि बे आस्थाखौ गानदो हे विनय पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी कर चिन्ह या अंगूठी पहन लीजिए Pipa bisa kita dimulai, amin. Pipa bisa kita dimulai, amin. Dan kejenaikan gue bagi pun ada. Siswa bakal jatuh. Prabu Iswar bersedia Pak. दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय काथलिक ख्रिस्टियान धोरोमने माबायदि नेमखान्थियैहाय जुलि होनाय जायो। बाजै बिहामजो गोदान मोननायनि खुसि नंगौना नङा? खुसियालाय खुसि माथो। दाथ' ओंखाम संनो गथारसिगोनलै। गलायबाय ने? थालागासे। गखानांखागोन। माबायदि मोनदों आदा बिहामजो गोदान मोननानै? दिरा खोन्थाद' लिरायबावोनो लाजिथिदों सिरि सिरि लादु लांखामा गनायसै दा ने लाजिथियो बिहामजो गोदान मोननायखाय हनै